खाले आं नुवाखै मा नायदों आं निउस नाया कार्टुनसो नायगोन आङो खालि कार्टुन नायो मा मोजां मोनो बेफोरखौ नायना निउसफोरखौ कार्टुनसो नायगोन आङो हर होनदों आयै हनै आगैया डिस्टार्ब खालामबाय थादों आं निउस नायनायखौ मर्निं निउसफोरखौ मा जाबाय थादों नोंसोरो र' थांगासिनो आं कार्टुन नायनाया मा जायो ओमफ्राय नाया आं बे निउसखौ आं कार्टुन नायनो रिमोटआव आंजों बांद्राय दा अख्रि जाखा बावबाय 15 आगस्टआव बहा बेरायहैखुमाया नोङो आंलाय बहा थांनाय दानो खिथाना होगोन आं आइनो खोन्थाबाबो अरजाया खोन्थानांगौ दा खोन्था जागोन दे थाब हरखा आं मिथिया नांखागौ आङो मा मोनबाय थादों नोंसोरो नुदों लथिया बेरेफुंजानि खालि रिमटनिल' दावराव ना नोंसोरो सानैबो जल्दि दुगैनानै ओंखाम जादो ओंखाम जानानै स्कुलाव थांनो ओंखारदो आरो नङाबा दा मोनगोनसो आंजों बांद्राय दावराव खालामबाय थानाङा बेरेफुंजानि सानैजों खालि नांलायनायल' दावरावल' जाबाय थायो बिसोर सानैया दे ओंखारदो नाया नों नायालाय थां जोबथारनायाव बयखौबो खुलुमहरो माने न'खराव बेफोरबायदि बिब' बिनानाव थायोब्ला बेफोरबायदि माने मेगन सालायनाय थायोना मेगन सानो माने बिब' बिनानाव सेलायलायनाय जायो नङा होमबा स' बेनि थाखाय बे भिडिअखौ जास्ट ओरैनो ड्रामा बायदि खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्टस खालामनो दाबाव माबायदि जादों भिडिअआ फार्स्ट टाइम खालामनाय ना मोजां जायाखैबो जानो हानाय नेक्स्ट टाइम ट्राइ खालामगोन दे नोंथांमोनाबो फोरोंहरबानो जाबाय खानाया बुरिरि नुवाखै जानो बुरिरिखौ नुवाखैना बिबाजै बायदिसो नुदों थेंक इउ स' माच गासैबो नायनायनि थाखाय